they try to এই ড্রাগ বস্তুটো নাম বেয়া কৰিছে। ড্ৰাগছ বুলি ক'লে আমি বুজি পাওঁ পেৰাচিটামল, ড্ৰাগছ বুলি ক'লে আমি কিবা গেছৰ দৰৱ, সেইটো ড্ৰাগছ হয়। কিন্তু some other kinds of drugs, এই যিখিনি এণ্টি ছ'চিয়েল ড্ৰাগছ আছে সেইখিনিৰ বিষয়ে আমি আজি ইয়াতে আলোচনা কৰোঁ। ড্ৰাগছৰ বিষয়ে समाव नुनो मोननाय जादों नोंथांमोना बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों, बे सायाव मा बुंनो सानो? बे हानजा सुरनायखौ लादों जोङो अर्गानाइज खालामदों बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि इयुथ डिपार्टमेन्टनिफ्राय। आरो थांखिया बेनो जादों जे जोंनि समाजाव, जोंनि हारिफोरनि गेजेराव, जोंनि रायजोआव, ओनसोलाव जिथु ड्राग एडिक्ट, लोंनाय जानाय फेनाय मुवाफोर बाहायनाय बे सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गोबां बांलांदों, जायनि जाहोनाव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा आद्रि जादों, जोंनि समाजा आद्रि जादों आरो न'खरफ्रा आद्रि जालांदों, थाखा फैसा जोबस्रांलांदों, देहाफ्रा आद्रि जादों आरो गोबांनि जिउआव जे फरायनाय बे फरायनायखौ थाथ'नो गोनां जादों। आरो जों नुनो मोन्दों जे जोंनि ओनसोलफ्राव गोबां सेंग्रा बैसोआवनो, सिख्ला बैसोआवनो थैलांनायखौबो जों नुनो मोन्दों। आरो बिनि परिबेसनाव बांनायखाय जोङो बे ड्राग एडिक्ट बा ड्राग एबिउस बेखौ होबथानायनि मोनसे राहा लानो कारणे दिनैनि बे हान्थि सुरनायखौ लानाय जादों। बेनि अनगायैबो निउ पलिसि इडुकेसननि सायाव मा बुंनो सानो फरायसाफोरनि सायाव बेनो जे जोंनि सरकारनि जि पलिसि बेबायदि होसोनो थांनायाव सरकारनि बायदि जिथुनाखि नियम निति बेखौ होसोनो थांनायाव जों नुनो मोन्दों जे सरकारनि गासैबो साननायफ्रा मोजाङानो, खिन्थु जोंनि जि सोलिनाय, जोंनि मावनाय बा जोंनि सरकारनि पलिसिजों खारफानाय बे जोंहा सेंग्रा सिख्लाफोरा हायाखै। आरो बिनि आन्दोआवनो जाबाय जे जानाय लोंनाय आरो जोंनि जि वर्ल्डलि जि कालचार बे बांबोदों, सोनाबानि जि कालचार बे फैदों, बेवहाय बेनिखायनो जोंनि सोलोंथाइयाबो उनफिनलांबाय थादों। बेफोरखौ होबथानायनि माबायदि राहा लादों? बेफोरखौ होबथानायनि राहाया बेनो, जोङो सोलोंथाइनि बिथिङाव गोबां गिर्जाफोराव, जोंनि ओनसोलफोराव, जोंनि मिटिंफोराव, इयुथ डिपार्टमेन्ट क्लासफोराव जोङो फोरोंनाय जादों आरो जोङो बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जादों। आरो नैबेबो मोनसे जे जि जानाय लोंनाय बा ड्राग एडिक्टनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइया उनफिनलांदों, बेखौ होबथानायनि थाखाय नैबेबायदि प्रसेसखौ जोङो हान्थिनायखौ जोङो लानाय जादों। आरो बेनि अनगायैबो नुनो मोननाय जादों गोबां लाइमोनफोरा बांद्राय गारि सालायनाय मानायनि जाहोनाव गोबां जिउ खहा जानाय नुनो मोन्दों। बिनि बेलायावबो नोंथाङा मा बुंनो सानो? जों बेनि बेलायाव जोङो गोबां रोखोमै होबथानायनि राहाखौ ओरैहाय लादों जे जोङो बिमा बिफाखौ आरो समाजखौ जों सांग्रां खालामदों, जों आरो फोरोंनाय जादों। आरो जोङो बिसेसकै बिमा बिफाफोरखौ बुंनाय जादों जे उन्दै उन्दै बैसोआव बाइक स्कुटि बायना होनो नाङा, गारि बायना होनो नाङा। आरो लोगोसे बिथांमोननो नांगौ बायदि थाखा फैसा बेफोरखौ बांद्रायहाय लखबना होनो नाङा। जेसेबां हायो बिमा बिफाफोरा हमथानांगौ, समाजा हमथानांगौ होननानै जों बिनि होबथानायनि राहाखौ जों लानाय जादों। थेंक इउ। जों दिनै बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि लाइमोन बिफाननि गेजेरजों जों बे उदालगुरि टाउनावहा जोंनि मण्डलियारि समाजफोरनि मोनसे सांग्रांथिनि थाखाय बिसेसै ड्राग्स बाहायनाय आरो फेग्रा मुवा बाहायनायनि सोमोन्दै जोंनि समाजाव सांग्रांथि लाबोनो थाखाय बे मोनसे ड्राग्स आरो बेबायदि एलकहलनि सोमोन्दै एवारनेसनि बे फारिलाइखौ लानाय जाबाय। आरो जों दा एसे सिगाङावहा बे उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलनि खाथियाव थानाय बे नलबारिनि फोथारनिफ्राय जों जागायजेनबाय आरो जों दायो नैबे उदालगुरि लामाजों जों थाबायगासिनो दङ। आरो जों बेनि गेजेरजों जों बेबायदि मोनसे हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि मण्डलिफोराव आरो बिसेसकै समाजाव आरो नैबे जोंनि उदालगुरि ओनसोलाव, बे जिल्लायाव मोनसे ड्राग्स बाहायनायनि हेंथायै आरो बे फेग्रा मुवाफोर जेरै जौ सेरेब, बेबायदिनो रम, हुइस्कि, गान्जा, भां आरो बेबायदि सिगारेट, सादा बेबायदि बाहायनाय बेफोरनि हेंथायै जों मोनसे गोख्रों मोनसे बेबायदि रादाबखौ हरनो नागिरदों, जाहाथे बेनि गेजेरजों जोंनि समाजाव थानाय बिसेसकै सेंग्रा सिख्लाफोरा आरो बिमा बिफाफोरा आरो आनखि उन्दै उन्दै गथ'फोरा गासिबो जाहाथे बे फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय, बिसेसकै ड्राग्स बाहायनाय आरो बिदि फेग्रा मुवा बाहायनाय लोंनाय बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो जोंनि मोनसे समाजाव, जोंनि मण्डलिफ्राव मोनसे गोख्रों गासै बिथिङाव जौगानाय मोनसे समाज बा मण्डलिखौ जाहाथे दाफुंनो हायो, बे मोनसे गोख्रों मेसेजखौ जों दिनैनि बे प्रसेसनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरनो जों बुंनो सानदों बा फाथायदों। बिनि सायाव मा बुंनो सानदों? औ, जोङो जोंनि ओनसोलावहाय मोनसे ड्राग्स फ्रि जन जों बिदिहाय जों हास्थायदों। मानो होनबा दा जों मोननो हादों आथिखालावहा जे ड्राग्सफ्रा बांलांबाय थादों, लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निसा मुवा बाहायनानै आद्रि जालांबाय थादों। मालाबा ओरैबायदि नुदों आंखि गावनि जिउखौ नस्थ' खालामनाय नुनो मोनदों। ओंखायनो बेबायदि जेन जाथायफ्रा जेन जाया, जोंनि गेजेराव जेन मोनसे
फ्रि जन जेन जायो बे ड्राग्सनि बिखयहा बिदि जोङो सिन्था खालामनो बेखायनो बेखौहाय जों लानाय जादों लाइमोनफोरनि सायाव सोलोंथाइनि बागै मा बुंनो सानदों जों मोननो हाबाय दाबो एसे बावैसो जों एवारनेस प्रग्रामबो होबाय जेरावहा लाइमोनफ्रा दा मिथिनो मोन्दों जे बेयो माबायदि खहा खालामो बे जोंनि समाजखौ माबायदि खालामो बे जोंनि बे ड्राग्सआ जोंनि जिउखौ माबायदि आद्रि खालामो बेनि सोमोन्दै जों मिथिनो हादों आरो बिदि जों जोंनि लाइमोनफोरखौहाय बिदि सांग्रांथि जों होबाय थादों आरो नुनो मोननाय जादों दि आथिखालाव गोबां लाइमोनफ्रा गारि सालायनायनि लोगोसे गावनि जिउखौ खहा खालामनायखौ नुनो मोनदों बिनि सायाव मा बुंनो सानो औ दा बेफोर जाहैबाय बिदि रोंगौथि गैयैखायनो बा सांग्रांथि बिदि मोनैखायनो बा मोनब्लाबो नाजावैखायनो बिदि जाथायफ्रा जाबाय थादों बिदि बाइक सालायनायफ्रावहाय बिदिहाय ड्राग्सफोरखौ बाहायनानैहाय निसा मुवा बाहायनानैहाय बिदिहाय गावखौनो कन्ट्रल खालामनो हायैनि जाहोनावहाय बिदिहाय नस्थ' जानाय गुबुनखौबो नस्थ' खालामनाय बिदिहाय जों दायो जोंनि ओनसोलफ्राव नुनो मोन्दों बेफोरखौ होबथानायनि माबायदि राहा लामाफोरखौ दायो नै बिदि मोनसे प्रसेसजों जों एवारनेस खालामदों जेन जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जों मिथि मोनो जायफ्रा ड्राग्स बाइकफोर सालायो बिथांमोना जों मिन्थियो सोलोंनो हायो बेखायनो जों बिदि प्रसेसखौ जों खालामदों साबायखर थाबाय थेंक